हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ नैबे आंनि मोनसे गोदान भिडिअ बर' हरनाय थालायबाय। दुब्लि बारियाव फैदोंलै आं नै हाग्रा फुफैदों। खामलाफोर फुफैदोंमोन, खामलाफोरखौ थिनहरबाय। ओरै साइडजों बैजों फुजोबबाय। बिराद हाग्रा जाबाय, दैयानो गैया नै गोराननो। ओरै एसे हाबबोहांबाय। दुब्लियाव सानसेसो फैयाबानो एकदम दैयानो मोनालै लोगोफोर। थेथेनानै लांजोबो नै बिराद हाग्रा जाबाय। मैया सानसे फैनो मोनाखैमोन आं, बेयावनो दैया गोरान। आरो दा मोनायाव माबा फैनोसैलाय बे बिराद खावफैयोलै, दंग'खौनो थेनासो दोनो लोगोफोर। दैयानो मोना नै दा साबबोगासिनो दं बैजों। माइया दासो सिखारबोहांदों। दै मोनिनि थाखायनो मोजां जायाखिसै। मानसिफोरना मालाय मोजां जाजोब्बाय।